mwigong haदों आंना बोराया दिनै जोंना माबा बिबोनांफोर फैगोन नालाय आंनि बिनानावफोर आलुजों नैबे माबा पटल बिलाइ जि गोथाव जायो बियो आलुजों ओमफ्राय बे स्कसजों आलुजों लाब्रा ओमफ्राय अमा बेदर भाजा ओमफ्राय दावदैजों आलुजों ओंख्रि नामा नालांबाय थादो नोंथांमोनहा जायाखै itu niरामिस जाबाय मैखुनखौबो बारा एवाखैलै संनो रोङाखै बारा मादैया बिदिनो मिथिबा आं संगौमोन ना सानबाय थादों जाज्ला सानदों हा फ्राम एवनांगौ एसे खम जादों बिदि जालाबायनो हानायासो मोजांलै जेरै देहाफोरखौ नुवाखै बेखायनो मालाय बेसे जालाबायनो हानांगौसो मानसिया माला सोलिनो हानांगौसो दासिम गोथाव गोथाव जानो खिथादोंमोन माबानि बेखौ आंथ' हानोसो बायो अरनो आराम मोनो आं गोरा गोरानो जाबाय दा आलुआ बयो बैखौ लेमफैलाय गोबा गोबा लेम आं हाखावग्रो मा हाखावग्रोलायबाबले सानदों दा माने मैगं हाग्रासो मोनथारसैलाय होद दामी गारी दिबुनुआरु बेखौ माबा नांगौ खोमालै मा होनो न' संजाब जायो खोमा बेजों आलुजों एसे गोरा खानालाय दामी गारी दिबुनुआरु जोंना आलुखौ इदि हाग्राखाय हुदा जाबाय जि रोजा होबाय बैजों बारा रोजा थाङाथ' बे हाग्राजों बेखौ मोजां हाग्राखौनो लायाबा बहायनो जासिगोन हाग्राजों दा जासिगोनलै मैद्रुखौसो बांसिन जानो लुबैखायो आलुनिफ्राय आलुखौ माबायदि हाखो फुग्लिगोनालाय माथो जाखो फाजाया थुगिनानै जाहैबाय बे फाजा जायो बेखौ फाजा जायो बेखौ फाजा जायाना बे फाजा जाजायाना ओंख्रिसो दा ओंख्रि जाजाबाय नामा फाजासेया सौसिदों ओंख्रि जायो आरो जाम्बा पाहाराव थाग्रा मानसिया हायेनाव थाग्रा मानसिया सौसिनो हायो बेखौ फाजा जायो सोरबा लाब्रासो जायो दा लाब्रा खिफोर फैबा थिग जासिगौमोनलै हाहोदो जोंदोल'मोन आंहा बेरायनोसैमोन जि दाम बावलै बे बुस्थुआबो आरो गोथाव मोनालाय ओमफ्राय देहानि थाखाय जानांगौनो आरो ओंखायसो आं बायदों बे बुस्थुखौ आं गोखैसो नङोमोनब्रा सिगांहाय नाफोरजों जायोना मानसिफ्रा खुमब्रा बायदि संबाय दामी गारी दिबुनुआरु बारा रोजा हानानै बेदरखौ एसे फिसा गोदाखैमोनलै थोद जाबाय साथामल'सो दा साथाम आंनि साथाम दा बेखायनोथ' माथो थैयो जौ लोंग्रानि जालाय फिसा गोदाव नोंस्रालाय सानै
नोंस्रालाय हजों अमा बेदर दाउ बेदर मोनजायो बारा जाना दानिया दरनैल' मोनजाबायलायनो बारा बेदर फिसा जाना निरामिस जानांगौ माबानाव थांबा मानसिफोरनाव थांबा बेबायदि आसा खालामलांजायाथ' बेबा माबायदि खरस खालामदों खायफासो थांजो नायनानै जोंफोरासो होलाबायो मालाय बेबायदि होआथ' हिसाब होलाबाया जानांगौ हिसाब खि हिसाब होनदों गायनानै जानांगौ सोरनावबा लास दामि गारि दिब नङा हाबावलाब्रा बियो जायाखै आरोखि जिरायलायनानै हालायनोबाबोलाय दिनैबो थांगोन नामासै आलासिफोरा जाबाय मा ओंख्रि मोनजाखो आलु ओमफ्राय अमा बेदर दाउदै भाजा माबा ओमफ्राय आलु पटल बिलाइ ओमफ्राय ना गैयालै दङब्रा सिङाव दं नुवाखै आं जानोसै